दिनै जों बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन दैमा दैखौ नायनो थांगासिनो दङ जोंनि आसामावनो दङ माजुलियाव माबायदि दोङो थांगोन नै जों दिनै टंला स्टेशनाव दङ जों बयबो लोगो ओंखारदों लोगोफोरखौबो देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जागोन नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन मा होननानै बुङो माजुलिखौ माबायदि थांगोन जों गासैबो हानायखिनिखौ जिखिनि हायो आंनि बे चेनेलाव देखायलांगोन स' आंनि लोगोफोरनो देखायनि हाय नायदो मारै नांदो सार माजुलियाव थांगोन ओरैबायदि एक्साइटेड माने दिनैसो फार्स्ट जार्नि जागोन आंनि थाखाय दिनै फार्स्ट टाइम मोनामिलियाव गाखोनो लुबैदों आङो ट्रेनाव गाखोगोन लासित एक्सप्रेसआव फार्स्ट टाइम आंनि थाखाय बिराद एक्साइटेड दायो सार हाय जोबोर मोजां नांदों लोगोफोरजों थांनो मोनगोनखाय जोबोर मोजां हाय बेबो दिनै जोङो गोबावनि समनिफ्रायनो थांनो होननानै दिनै थांनो मोननायखाय जोबोद मोजां नांदों बेखायनो जोङो हानायखिनिखौ नायनानै फैगोन सार दे मोनसे दसे जोबोद एक्साइटेड आंबो जिहेतु इमान गिदिर दैमा दिपखौ बेलेग फरेननिफ्राय नायनो फैबाय थायो जों आसामाव थानानै आसामनि मानसियानो नाया नंगौ सार अल द बेस्ट जों थांगासिनो नोंथांमोननो देखायनो थाखाय नै सार Hi, it's Prafullo Boro. Going to experience the world's largest river island, Majuli. All the best. हाय नै लाखाबाय जोंना थांगासिनो बरिया सार बरिया ओइ सार दे गासिबो खालामना मब्ला मोनहैगोन जादों स' बाखिफोरखौ आङो जों दिनै हराव दङ नालाय जों ट्रेनाव गाखोनोसै गाबोन फुंनिफ्राय नोंथांमोननि थाखाय जि समावनो नाया मानो जों फुंनिफ्राय जोङो मा खालामबाय थागोन देखायलांबाय थागोन माजुलिखौ नोंथांमोना निस्सय नायलांबाय थागोन आंनि उनाव फैबाय था स' लेट्स गो थारैनो जों गावबा गावनि जायगायाव जिरायबाय स' लोगोफोरखौबो नायदो मारै उन्दुयो नै सासे एक्टर सार होननानै बुङो बिखौ ओइ सार उन्दुनो जायाखै नामा दाबो जोङो मेगना जेबो जायाखै बिराद माजुलि नायनो थांगोन ना नाया सार सिकिउरिटि जाना दं दायो थिगानो जों उन्दुनोसै दे सार दे गुड नाइट सार गुड नाइट नै सिगांथ' सार जोंहा गुड नाइट सार नुवाखैलै आं आरो सारा बहा थांखोलै गुड नाइट गुड नाइट गाबोन लोगो मोनगोन फुङाव लोगोफोर फ्रेस जानानै जों दासो लखिमपुर रेस्टुरेन्टनिफ्रायनो फ्रेस जानानै थाबायलांगासिनो दङ जों गारि भारा लानानै मोनसे नोंथांमोना बेयाव ओंखारना जायो फ्रेस जागोन बेयाव मोजां नोङो नों फ्रेस जाबाय दुगैबाय माजुलि घाटआव थांगासिनो दं नाव गाखोहैगोन नाव गाखोहैगोन जों गारि लादों बेयाव मोनसे गोजोनबाय जों थांनाय जायो रेडि जागासिनो दङ नै जों सबबो 8 जन दं गुड मर्निं दे सेराय दं नट सारालाय खामलायग्रा अके
Yes, yes. Majuliya borofu dengna gaya? Zeli galang dong. Ngadep payeng. Madu nggak? Stasiun nah. Oh kasih nama sih, kasih nama sih. Sabarin marli sih. Nanggang mana bu nanggang? Majuliya apa? Bini ulau. Majuli kita nana sih kan? Ma ba di nanggang? Sebut kan? Ini arwah itu. Arwah apa sih dia? Juga. Mana? Agar nih, udah nih. Mau bro. Dia mau apa pun aja. Noni bro. Lalu buka begini ya. Lamnya. Masih kan ini mah tahu sih. Jumlah main pun cuma ada Majuli ini. Itu dia. Nama जों नै आवनियाति सत्रआव फैदों माजुलिनि जोङो दायो बेरायगोन बेवहाय सत्र दङ बेवहाय नाम गसा खनगासिनो दं 1575 मायथाइयाव गायसननाय आरो माजुलि हिसाबै आवनियाति सत्रखौ शंकरदेवाथ' खालामाखैलै संग्रह खालामाखै बे सोलोंसाया जेनेबा बिनि मुङाव जेनेबा बे माबानि जेनेबा जोंखौ गोसारहोनो थाखाय बिदि बानायनानै धोरोम आफाद बनायनानै मानसिफोरखौ ज' ज' खालामनानै जेनेबा माखासे धोरोमनि मेथाइ बायदिसिना माबाखौ फोरोंनाय जादोंमोन बोसोर बेयाव सेके जलायो नै खुलुमैया जों दा सत्रनि सिङाव दङ आयनाहाटी जोबोर मोजां नांदों नायनानै बा गोदोनि मन्दिर होननानै बुंगोन जोंनि बायदिब्ला खिन्थु सत्रआ गोदोनि सत्र गोदो श्रीमद राजपुतनि जितु सिक्सर दंमोन बिसोर बानायलांनाय गाहाम नांदों नायनानै मोजां नांदों नोंथांमोनाबो निस्सय गोजोननो मोन्दों नायफाय बेबायदि गोबां मन्दिर दङ ना नाथाय जों गोबां बे जायगा बेरायनो हालिया जों बेलेगाव थांबानो दं थ' बेखिनिखौ देखायबाय आरो
बेखिना पाकानि बेखिना हानि माजों होनदों मिथियारे Gede super siapa? बे थला आरो ने दिन बाहेराव नायनि दै ओइ सार ओइ गथ' सार दंफां बिराद गिदिर नैबे आगोलनि गोदोनि दंफां बेसां सननि बियो बुंलाय तुलसि दंफांबावसो थुलुंसि दंफां दा 1827 मायथाइनि बे थुलुंसि दंफां बिराद गिदिर थुलुंसि दंफां दङ होननानै खोनादोंमोन खिन्थु आं दा गोथाङै नुवाखै दा बर्थमान नैबेनो थुलुंसि दंफां बिराद गिदिर थुलुंसि दंफांनो आच्छा नुबाय नोंथांमोना Uy, se me कमलिबारि घाट ओंखारनांगोन जों लकेल हिसाबै ओंखाम जानानै जों ओइथिंगाले बारलांगोन ओइथिंगाले ब्रह्मपुत्रथिं बिदि बारलायनांगोन सो ओंखाम जाना लाग्रोनि जेखि जाया थारमाने लोगोफोर नोंथांमोना निस्सय एसेब्लाबो माजुलिनि बिखय एसेब्लाबो नुबाय स' माजुलिखौ जों बिदाय होनोसै नायखांबाय जोंनि लोगोफोराबो ओंखाम जाबाय बे घाट कमलिबारि घाट आरो बेनिफ्राय जों दा ओंखारलांगोन जरहाटआव नैनिफ्राय जों दा जाहाज गाखोगोन जाहाजफोर खिन्थालाय सार ओके बे जाहाजफोराव गाखोनानै 1.5 घन्टा लागोन बे 1.5 घन्टा लानानै जों दा 1.5 घन्टा जारनि खालायगोन जों बै किपारे थांनो थाखाय बे ब्रह्मपुत्र होननानै बुंदों स' बेखौ नायनानै जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे सोरबाफोर जुदि माजुलियाव फैनो दंबा माबाफोर इनफरमेसन नांगौब्ला शेयार खालामनानै हो आरो कमेन्ट बक्सआव माबाफोर कमेन्ट सोंनोबा नोंथांमोना मा खालामना हो सोंहरनो हागोन बेखिनियावनो दोनबाय बिदिखौ बाय बाय